हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जेबे चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायना लाबाय आङो दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों दा नोंथांमोना मिथिनो थाखाय नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर भिडिअआ मानि थाखाय भिडिअ नोंथांमोना नायबा बुजिगोन UPL मानसि मा खालामो बेवहाय UPL मा इनभल्भ दं दायो नोंथांमोना क्लिप्स भिडिअखौ नुबाय नङा होमबा लोगोफोर दा बेवहाय जोंहा नुनो मोन्दों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि BUSU जोंहा बिसायख'थि जानो थांगासिनो नङा होमबा दा बेवहाय जोंहा थांनाय हराव UPLनि सोद्रोमाफ्रा फैनानै मोननै हान्जानि गेजेराव जोंहा दावराव जानायखौ नुनो मोन्दों लोगोफोर दा नैबे फुल भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर जेब्रा खालाम गारिखौ UPL मानसि मा खालामो बेवहाय UPL मा इनभल्भ दं बड'लेण्ड इउनिभारसिटि इलेक्सनाव मा इनभल्भ दं हा Why? University election now UPL मानसिया मा इलेक्सन दं University election now UPL मानसिया मा इनभल्भ दं बुंलाय नोंसोरो मा बुंनो नोंसोर बाव University केम्पासआव University election now UPL मानसिया इन मा मा खालामनाय University मा हा नों साला अनडेमोक्रेटिक बिसोरो ला खिन्थुना सलाय दे खिन्थु दैबर गावनि आङो ग्लास सलाय नङाबा गारि थारि जिबगोन ग्लासआ बोलाय दुमां दुमां मा जालाय आदा दुमां ग्लासआ बोलाय नोङो नों सासे UPL गरनि जाम्बा ग्लासआ बोलाय साला ओइ भिडिअ मान खालामदों नोङो भिडिअ मान खालामदों नोङो भिडिअ मान खालामदों नोङो उदालगुरिनि मानसि मा खालामदों नों बेवहाय मोजां रायलाय मा इनभल्भ दं बेवहाय गारिया माबा मोनसे जानो हागौ